Hello everyone, welcome back to our channel. नोंथांमोन बयखौबो जों चेनेलाव आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। दिनैहाय मेला जादों आरोना जोङो मेला जाहैनो थांदों ओमफ्रायो दा माने थांफेराखै बे जायगायावहाय खोनानो मोनो बिराद गिदिर मेला जायो होननानै ओमफ्राय दा जोङो नै माखासे जोंनि फेमिलिफोरजोंहाय आगैमोनजों जोङो ज' बे मेलायावनो थांनो ओंखारलांदों आरो मोनायावसो जाखायो नालाय ओंखायनो मोनायाव ओंखारबाय आरो जाहाथे जोंनि गासिबो खामानिफोरा जोबजोबनानै ओमफ्राय जोंनो थांनाय जायगाया बे मेलायाहाय बनरगावआव जादों आरोना स' जोङो नै सहैजेननानै जेलानाखि मोनहां जायो ओरैबायदि ट्राफिक माने आं एक्सपेक्टबो खालामाखैमोन आरोना जे बिदि मानसि जागोन ओमफ्राय मेलायाबो माने 8थायावनो जोबो नामा ओमफ्राय दाना जोङो 7थायावसो सहैखादों आरो बे जायगायाव बाट स्टिल जोङो खुनुरुखुम आवगायलांनानै ओमफ्राय खुनुरुखुम जों एसे गोजानाव पार्किंखौ दोनहैखाबाय आरो जाहाथे जों थांफिननायावबो जाहाथे प्रब्लेम जायो मानो होनबा थांफिनायाव जों आलदा लामाजोंसो थांगोन आरो बिनि थाखायनो एसे दावखोनानै दोनहैदोंमोन ओमफ्राय दा नै लामा नायलांनानै ओरैबायदि मानसि सानहरखाबाय आयौ एबा मानसि जायो आं नुफेराखैमोन आरोना बिदि माने मेला बेरायो बाट स्टिल बिदि जायगायावहाय थांफेराखैमोन आरो गामिनियावहाय ओमफ्राय आंना बिनानावा गोमाजानो गिनानै आखाइ हमै बेरायगासिनो बेसारा ओमफ्राय माने एफा भिरखा नालाय जे खेबसे आन्दायबाथाय सेस आरो ओमफ्राय जोङो नै लामायावनो एसे भिरहांखा स्टिल जोङो थांबाय ओमफ्राय थांनानै आखाइखौनो हगारासिबाय ओमफ्राय माने मा होनो बिदियावहाय माने भिर नालाय फार्स्टआवथ' जेबो नङामोन खिन्थु जेलानाखि जोङो मेला सिंथाराव हाबहैयो ओरैबायदि भिर ओमफ्राय थांजेननानै जोङो मन्दिरावहाय एसे सनमान लाहैग्रोबाय आरो जेबो हाबालासे जेरावबो हाबालासे बिनिफ्राय मेलाखौ नायबाय मेलाखौ नायना मालाय बेसेबां नायनो डाइरेक्ट जोङो थांबाय दाउ खेलायाव ओमफ्राय दाउआबो ओरैबायदि गिदिर आंथ' दिनैसो माने खेबसेबो बिदि गेलेफेरा माने आङो जास्ट वेस्ट अफ मानि मोनो प्लास आंनि लागाव जेबो बिसास गैया माने दिनैसिम जा गेलेयो बारा मोनफेरा नालाय ओंखायनो आं गेलेयासै ओमफ्राय जोंना बिनानावफ्रा गेलेबाय आरो ओमफ्राय गेलेनानै लाक्कि मन्दिराव हाबग्रोनाय थाखायसो जाखो ना माखो मिथिला बाट होनायावनो मोनो आरोना थ' जोंना मानै मोनबोदों जोङो दाउखौहाय ओमफ्रायो माने बिनानावा सानै नालाय जोंना सासेयाव मासे बिदि मोनबोदों आरो ओमफ्राय बिदिनो 40 रुपिस माने होगासेयाव मेबि 20 मोन खोमादां स' खेबनै होनायावनो बिसोरो मानै मोनदों आरो बिराद लाक्कि ओमफ्राय दाउआबो एसे मा होननांगौ बिदिखौ दरथा ना मा होनो ओमफ्रायो दा जोङो बिराद मोननायखाय बिराद हेप्पि आरोना बिदि जानला मोनला मोनलाबाया नालाय स्टिल ओमफ्राय दाउआबोथ' जा गिदिरखा बिसोर माखासेया 100 रुपिस खोमादां होगासेयावहाय दा 20निखौ गेलेनानै मानै मोनबाय आरो ओमफ्राय दा जोङो बेयावहाय गेलेखांनानै दाउदै गेलेनोसै होननानै लेंलांनायखाय जोङो दाउदैखौ नायनो थांबाय आरो दाउदैयाव ओमफ्राय आंहाथ' गेलेखाया नालाय जास्ट लाग्राल' बिसोर गेलेनायखौ नेग्रा आरोना ओमफ्राय बिसोरथ' गेलेबाय बिराद इन्जय खालामबाय ओमफ्रायो बिदिनो एखमबा थैनाय एखमबा थांनाय बिदि जादों आरो दाउदैयाथ' बिदिनो हांसोनिमोन खोमा माखासे हांसोनि ओमफ्रायो माखासे लकेल दाउनि मोनदों आरोना एसे बुरजायानो ओमफ्राय नै बिदिनो बाल्थिं आरि खादाफोरबो मेरला दंमोन ओमफ्राय नैबाहाय माखासे सेम्पु ना माबा मोनबावदोंमोन आरोना स' सेम्पु मोननानै बेखौ लाबाय आरो माने अपसनसो नों माखौ लायो बिदि आरोना ओमफ्राय जों बे गेलेफुनाय खाथियाव ओरैबायदि मोदोमबाय बिबारा बे बिबारा दा बायदियाव बिराद बारो आरोना ओमफ्राय मोदोमो प्लास बिराद गगा मोनहैयो आंनाथ' गगाया जालामोन आरो बेयावहाय मोदोमनायजों माजों मोदोमनायाथ' बिराद गोथावबो मोदोमो ओमफ्राय जों गेलेखांनानै मानानै जोङो बिदिनो मेलायाव फैनाय नालाय जिलापि लानोसै होननानैहाय नागिरहैदोंमोन आरो बे साइडजों ओमफ्राय बिराद गोथावनि मिठा पान नुबाय ओमफ्रायो नैबेहाय मोनसे जिनिसखौ बिराद फसायदों आङो बेनो जाहैबाय फैसा थिंख्लि बिराद साइज किउटथारमोन आरोना बाट स्टिल आंहा दंखायो आंनाव मोनसे ओमफ्राय आं लायासै आरो ओमफ्राय थेवबाबो बिराद डिजाइनखौ फसायदोंमोन आङो मोजांथारमोन बेयावहाय ओमफ्राय दा नै जिलापिखौबो नेबाय जोङो माने गुदुं लांबा मोजां नालाय ओमफ्राय बिदिनो सिनिखौ लायासै आरोना गुरखौ लादों जाहाथे माने सिनियाहाय बांद्राय गोदै बारा प्लास सिनिखौ बारा जानो नाङानो गुरा साबसिन ओंखायनो गुरखौ लानानै जोङो थांबाय आरो बेयावनो बारा गिदिंबाय थायासै गेलेनानैनो प्लास जोबनायनि एनाउन्सबो मायमोन ओमफ्राय बेसोरनो आरो जोंना दिनैनो मोननायाहाय दाउदै दाउ सेम्पु बिराद हेपिबो ओमफ्राय दा जोङो थांनो ओंखारबाय ओमफ्राय मानसिफ्राबोथ' बिराद भिरखा बाट स्टिल इन्जय खालामदों आरो ना बे जायगायावहाय थांनानै स' जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लाभ इउ अल बाय बाय एन्ड गुड नाइट